खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। दिनै आं दङ नैबे बङाइगाव जिल्ला सिंनिनो बे सालमारा ओनसोल खगरपुर हालामनि नलदबा होननाय दाबसे बर' गामियाव। दा बे गामियावहाय गोदो गोदायनिफ्रायनो मिन्थिस मोनै समनिफ्राय बैसागु रंजानाय बे फोरबोआ जाबोबाय थादों। नाथाय बिथांमोननि गामिया थांनाय बोसोरनिफ्राय बेखौ फर्मेलियै माने सेथि नैथि खुंनाय हिसाबै गिबि बोसोर हिसाबै थांनाय बोसोराव जागायजेनदोंमोन। देग्लाय बेनिनो नैथि बोसोर बे रंजानायखौ गामिनि बयबो बोराइ बेन्थ गथ' गथाय जयै फालिदों। दा बेबायदिनो फुंबिलि समाव बिथांमोना नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे फिरफिला बिर होनाय बायदिसिना गेलेनाय बे हाबाफारिया जालांबाय। दा बे समाव आङो नैबे नलदबा गामिनि नैबे रायजोफोरनि गेलेग्रा फोथाराव दङ। माखासे बे गामिनि बैसोगोरा सुबुं बा गामि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन। नोंथांमोननि गामिया थांनाय बोसोरनिफ्राय फर्मेलि बे बैसागुखौहाय जयै खुंनाय हाबाफारिखौ लादों। देग्लाय नैथि हाबाफारि। दा बेहाय दा बे बैसागो बोथोरजों लोगोसे नोंथाङा मा फोरमायनो सानगोन? आं गिबियावनो समनि रादाब नोंथांमोनसिम आंनि देग्लाय बोसोर गोदाननि अर्थात रंजालि बैसागुनि नैबे बुब्लियाव नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो साबायखर बावहरनाय थाबाय जोंनिसिम खौरां लाफैनायनि थाखाय। दे जोङोथ' फर्मेलि रंजालि बैसागु खुंनाया दिनै बोसोरनैल'सो जाबाय, नैथि खुंथायाव फैबाय जोङो। गोदो आबै आबौमोननि दिननिफ्रायनो जिहेथु खुंदोंब्लाबो जोङो फर्मेलि हिसाबै बेखौ खुङाखैमोन। गोदो आबै आबौमोनहा बेबायदिनो ज' ज' ओंखारलायनानै रंजायै बाजायै जि जोंनि माने लोंनाय जानाय जोंनि जिथा माने हारिमुवारि माने मेथाइ खननाय सल' खननाय बेफोरबायदिजों रंजादोंमोन। नाथाय जोङो आथिखालाव जिहेथु नैबे रंजालि बैसागुखौ माने गासिबो जोंनि बर' बे एलेखाफोरावनो बेखौ माने फर्मेलि खुंबोनो हमबाय। जोंबो बे आथिखालाव बे समजोंनो आगान सुरनानै जोंबो नैबे रंजालि बैसागुआव जों खुंनो आखायाव लाबाय। आरो थांनाय बोसोराव जोङो सेथि खुंगा रंजालि बैसागुखौ खुंदोंमोन। देग्लाय नै जों नैबे दिनै 12 बैसाग 22 नैबे एप्रिल खालि सुनिबार खालि जोङो देग्लायबो गाजा गोमजायै नैबे रंजालि बैसागुखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बे रंजालि बैसागुआव जोंहा थांनाय बोसोर बादियै देग्लायबो जा हाबाफारि दं बे हाबाफारि माखासेयाव जोंहा गेवलां फोथार बेखेवनाय, लोगोआव जोंहा फिरफिला बिरहोनाय, गेलेनाय बादायलायनाय, बेजों लोगोसे दा जोंहा नैबे गेवलां बैसागु रंजानाय बे आयदायाबो जासिगोन दसे उनावनो। बिनि उनाव जोङो नैबे रैसुमै बिलिफां आयदाखौ जोङो मोनाबिलिनि 6 बाजियाव जों बेखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बेवहाय जोंहा जोंनि लेंजानो हानाय, जों लेंबोनानै लाबोनो हानाय जोंहा मेथाइ रोजाबगिरि माखासे जों लेंहरदों। बेवहाय दा जोंहा दङ सान्तनु आर माराक आरो लोगोसे जांगिला बसुमतारी बिथांखौ लेंनाय जादों। बिथांमोनखौ दा जे रैसुमै बिलिफां आयदाखौ जों माने बेबादिनो रंजा बाजा बयबो बेखौ जोङो फालिलांनो नाजादों आरो। थारैनो बैसागु रंजानाया बेबायदिनो सोलिबाय थायो। दा आं बेनि गेजेरजों नोंथांनाव मोनसे सोंथि खालामनो नागिरदों। अदेबानि नैबे जोंनि रंजानाया न'खर न'खर बेयो बैसागो 1 खालारनिफ्राय जाबोयो आरो बे जालांबाय। बेबायदिनो जोङो स्टेन्डार्ड फर्मावनो बेबायदि बैसाङाव लाबोनानै जोङो फर्मेलि जोङो मोजाङै बैसागु रंजायो। दा बेनि गेजेरजों जोङो नुनो मोनो दानि लाइमोनफोरखौ बांसिनै आब्रुथि गैयै थासारि खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो रंजानायनि मुङावहाय। बे बेलायावहाय नोंथाङा मा मेसेज होनो सानगोन जोंनि लाइमोनफोरखौ? आं मेसेजखौ बेखौनो होनो सानगोन, थारमाने जोंहा हारिमुवारि लाखिनायाव जों मोनसे खावलायनाय फैदों। नंगौ दानि बे सेंग्रासा जोलैफोरा माने जोंनि आब्रुथिफोरखौ एसे फेग्रा मुवा बेबादि बाहायनानै माने गावसोरनि जोंनि बे कालसारफोरखौ एसे माने बेरेखा लामाजों लांनो नागिरो। जोंहा दा बियो जोङो गेदेर गोलाव हिसाबै बेखौ जोंहा गासिबो रायज्लायखानाय दङ। आरो जोंनि इयुननि जोलै बे माखासेखौ जों मोनसेल' बोसोन होयो, जाहाथे बेफोरजों बांद्राय बेबादि फेग्रा मुवाजों थानानै गावनि माहारियारि आयदाफोरखौ आफादफोरखौ जाहाथे बेबादि माने गाज्रि लामायाव लाङा बेखौ जों खावलायगोन। आरो लोगोसे जों जिहेथु दानि नैबे गिबि माने जोलै बादि दं, जिहेथु जोङो दिनै नैथि खुंगा खुंबाय, बे हिसाबैनो जोङो जिखिनि हायो जोंनि बे इयुननि जोलै आरो जोंनि इयुननि बे गथ'फोर माखासेखौ जों माने एसे लामा मोजांथिं लाबोनानै जोंखौ बे हारिमुवारि आयदाफोरखौ जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। जोंहा बेफोरबादिखौ
हारिमुवारि आयदा नायबा गेदेर गोलावखौ मानिलायै बा फोरबोफोरखौ मानिलायै बेफोरावनो जोंहा एसे दानि बे मुगानि गथ'फोरनि गेजेराव बे माबाफोरा एसे बेले बेजे जाफैयो बेखौ जोङो माने हमथाना लाखिनो थाखाय जोङो बेखौ नाजादों हारिमुवारि आयदाजों लोगोसे जोङो दा जोंनि आफादफोराव हाबाफारिफोराव दङ जों गेदेर गोलावफोरखौ जों मान लानाय बोसोन लानाय बेजों लोगोसे दा जोंहा दङ गेलेनाय बादायलायनाय एसे माने आरो जोंहा माखासे आयदाफोरा बेबादि जोङो गथ'नि बे गोसो गोरबोफोरखौ जोङो थि खालामनानै खाथुमना लानानै जाहाथे जोंनि इयुननि फिरिफोरा जोंनि बे दानि बे जोंनि आखल आखु जोंनि माने बोसोन जोंनि बे हारिमुवारि आफादफोरखौ जि धरनि जों खुङो बेफोरखौ जाहाथे बिसोरो इयुनाव लालांनो हायो आरो बांद्राय बेबादि गालाय गुजायखौ जाहाथे जाया बेफोरखौ जोङो मानिलायनानै जों जयै बेबादि खुङो देग्लायबो आं आसा फारिदों जोंनि सेंग्रा जोलै माखासेफ्रा बेबादि जोंखौ माब्लाबाबो जोंनि सायाव थांनानै बेफोरबादि गाज्रि आखुथाय बा माबाफोरखौ बिदि मावा आरो बेखौ जों आसा खालामदों बे बोसोनानो जोंनो जिथु मोजां जायोबा दानि फिरिया इयुननि फिरिफ्राबो बिदिनो मोजां जालांगोन बेखौनो जों नाजानानै बेबादि आयदाफोरखौ मोजां आयदाफोरखौ खुंनो थाखाय आखायाव लादों आरो थारैनो समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे नलदबा गामिनि सासे बैसोगोरा बा गामिनि गाहाय होनना बुंनांगोन नैबे बैसागुखौ खुंफुंबाय थानाय बिथाङा माखासे बोसोन होबाय जोंनि लाइमोनफोरनि सायाव दा आं दिनै गोबां बाथ्राखौ बुंनो सानला बिथांमोना फुंबिलि समनिफ्राय जाखिनि हाबाफारि जालांबाय बेखौ नोंथांमोना फैदो फारि फारि नायलांदो।